जय बर' हारिनि जय बर' हारि खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायबाय ओमफ्राय दिनै आङो नोंथांमोननो काटारनि बर'फोरखौ लोगो हमहोनो लाबोबाय मानो होनबा आं लास्ट भिडिअआव बुंदोंमोन नालाय काटाराव साबैसे बर'फोर दं कमेन्ट हरनानै खोन्था होननानै ओमफ्राय दा बिथांमोना फैबाय फाइनालि काटाराव माने सोरखौबा लोगो मोनबाय आरो बर' मानसिफोर थ' आं आगोलनिफ्रायनो सानदोंमोन आरो बर'फोर थानो हागौ होननानै ओमफ्राय दायो बिदि इउटुबनि थ्रुयै माने बर'फोर दायो मिथिनो मोनबाय आरो काटारावबो बर'फोर दं होननानै ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो देखायनोसै काटारनि बर'फोरखौ खुलुमबाय आंनि मुङा प्रितम बर' आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि काटाराव फैनाया बोसोरसेयानो जासिगोन थ' नै नायनो हागोन काटारनि बर'फोरजों चाय पानि ओमफ्राय मारै मोनदों काटाराव थानानै मोजाङानो ना काटारा माबाफोर बुंनो काटार मा होनो बड'लेण्डआव थानाय सेंग्रा जोहोलाव सिख्लाफोरनो जायफ्रा जब नागिरगासिनो बिसोरनि थाखाय माबाफोर बुंनो गावबागाव ट्राइ खालामनांगोन मारै खालामगोन ट्राइखौ जोंबोथ' एजेन्सि थ्रुयैबो फैनो हायो ओमफ्राय जों सासे सार दंखायोमोन इन्डियायाव बे लाबोदों आरो आच्छा बिथांखौ माने कन्टेक्ट खालामबा आरो जिखुनु मानसिफ्रा फैनो हागोन दायो बेथ' होनजाया इन्टारभिउ लागोन नोंसोरो इन्डास्ट्रियाव ट्रेनिं लानायमोन नामा हटेलनि अबेयाव गुवाहाटि मा जायगा डन बस्क' इन्स्टिट्यूट खारगुलि मा जायगामोनलाय अच्छा बोखोआव ना हाँ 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 देखा ये लोग मेरी ब्रांड की है मैं जहाँ से ट्रेनिंग लिया वहाँ से मेरी बहन होते क्या है तुझे तो जायफोरा जब नागिरगासिनो बिसोरो माने ट्रेनिं लाहैबा माने जब मोननो हागौ आरो ना मा होनदों जालुकबारियाव गुवाहाटियाव बहुत जायगायाव दंनाया एक्सुवेलि ओमफ्राय जा नोंसोर बख'आव डन बस्क'आव ट्रेनिं लादों बेनि मेन माबायाथ' इनस्टिटिउटआथ' खारगुलियाव दङ ना खारगुलियाव दाबो दङ ना डन बस्क' डिबिआइआ बेयाव लाहैनो हागोन हा प्लेसमेन्ट मोजां जानांगोन आरो 15 निफ्राय बेयाव काटाराव हटेल इन्डास्ट्रियाव आच्छा बहा मावनायमोन आगोलाव लीला पैलेस बेंगलोर ओके ओमफ्राय हिल्टन हटेल एन्ड रिजर्ट पुणे पुनेयावबो ना ओमफ्राय आरो हिल्टन हटेल एम्बेसि गल्फ इन बेंगलोर ओमफ्राय दायो ओमफ्राय माबाफोर प्रब्लेम जायो काटाराव थानायाव दानि जेबो प्रब्लेम मोनथ'वाखै मोननायालाय बास गरम आरो दा गरमथ' बहुत जागासिनो जानाया र' जाबावगोनसो दायो ना आं फैनायावथ' सामार नङामोन ओमफ्राय दा सामाराव मिथिया मार जागोन बयबो रसितानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो अ वाव थैंक यू सुजा बोलोगे काटाराव फैनाया बोसोरसे जाबाय ओमफ्राय जेनेबा जबखौ माबोरै मोननाय काटाराव मा एजेन्सि थ्रुयै फैनाय ना अबेबा इनस्टिटिउटनि थ्रुयै फैनाय ओमफ्राय दायो मायाव जब मावगासिनो बेखौबो एसे खोन्थादो मारै सफैखो काटाराव ओमफ्राय काटाराव फैनाया आंनि सासे सार दंमोन जों एखेलेगे मावोमोन आगोल ना इन्डियायाव बेनो लाबोदों आरो बेनि थ्रुयै फैदों इन्टारभिउ होदों इन्टारभिउ फैदों फार्स्ट टाइम आं रसिताखौ लोगो मोनदों माने इउटुब चेनेल दं बेहा आं बेयाव नुदोंमोन ओमफ्राय आं बेखौ मेसेज खालामदों जे आंबो दंफैयो होननानै जे बर'जों लोगो हमनानै मोजां नांबाय दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आं लास्ट भिडिअआव बुंबाय थादोंमोन काटारनि बर'फोर कमेन्ट खालामो आरो दासिमबो सोरबा दङ बायदि मोनदों जेसेबांखिनि दं कमेन्ट खालाम गासिखौबो लोगो हमगोन सानसे आरो हायोबा जमा फैगोन आरो ना भिडिअआव लोगोसे सासे आंनि फंबायबो दङ बेबो बाक्सानिनो आंजोंनो फैफानाय आंजोंनो एखेलेगे मावो आं एक्सुवेलि 5 स्टार हटेलाव मावो आंनि नामा हितेश ना ओके हितेश बर' जोङो सेम जायगानि जायो सेम डिस्ट्रिक्टनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि गामियाबो एखेयानो मोजां मुसलपुरनि जाबाय जारानि खाथि जायो हाफ एन आवारनि डिस्टेन्स खाथियाव बेनिफ्राय आब'खौ नुबाय इउटुबाव ओमफ्राय इन्स्टायाव थांबाय इन्स्टायाव थांनानै मेसेज हरबाय लोगो हमबाय दिनै लोगो हमनानै बहुत मोजां नांबाय आरो साहाबो लोंहोबाय आब'आ Oh my god this boy एक्चुअली बिराद गोजाननिफ्राय लोगो हमफैदों फंबायमोना
बिदिनो आरो मोजां मोनो आरोना बा फार्स्ट टाइम नुदों आरो माने बर' सिख्लाफोर नुवामोन आरोना माने बेलेग कान्ट्रि माने आउट अफ इन्डियायाव फैनाय बर' सिख्लाफोर खमानो एसेबां बुंजायो खिन्थु आब'खौ दङ होनना मिथिबाय बेयाव काटाराव ओंखायनोथ' लोगो मोनफैबाय आरो लोगोफोर दंबावो मेरला जोंनि लोगोफोर बर' सेंग्राफोर खिन्थु सिख्लाफोरा गैया दे सिख्लाफोर नुवाखै फार्स्ट टाइम नुबाय खोमा आब'खौ माने सिख्लाफोरा फार्स्ट आरोना बेलेग गैया थ' गासैबो आब'खौ सापर्ट खालामबानो जाबाय Thank you guys. Okay. Karo. नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनि थाइजौ इण्डियानिफ्राय लाबोनाय मानो होनबा काटारावथ' थाइजौ मोना नालाय ओमफ्राय बियो इण्डियानिफ्राय साप्लाइ फैनाय आरो माखासे मलावल' मोननो हायो मानो होनबा काटाराव थाइजौ बिफाङानो गैया गोरान बालाबारि नालाय लेकर आते थे और अभी जो लेकर आए हैं बहुत टाइम के बाद हम ये कच्चा आम लेकर के आए और इसकी चटनी रोसिदा बनाती है बहुत अच्छी मस्त वाला किसी दिन शेयर करेगी आपके साथ रेसिपी जरूर बना के खाना ये और ओमफ्राय जोङो जाजोब्बायानो थाइजौखौ नै लगायनानै खाजि लगायनानै ओमफ्राय बिदि फानलु फिसा बेबो इण्डियानिफ्राय फैनाय आरो मा फानलु होनो बिदिखौ छोटी-छोटी सी तीखी है क्या ये हाँ तीखी है जों जाखांबाय आरो ओमफ्राय दायो नोंथांमोननोबो जानानै देखायनि मतलब तूने मेरा खत्म कर दिया बिदि गोथाव ओमफ्रायो मा होनो गोखैबो आरो सोरबाफोर काटाराव फैबा नि रसिदाखौ एयारपर्टआवनो लोगो मोनगोन बे काटार एयारवेसआव मावो सोरबाफोर मोनोबा कमेन्ट बा मेसेज खालामहर बेनोसै ट्राइ खालामगोन आरोना लोगो रायलायनोसै ना मा होनो थांसै थेंक इउ लोगोफोर बाय बाय लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव